Tunjuknya apa? Tunjuk, mungkar got. Tapi benar jatuh itu. Itu coba apa? Hotel Purjangli. Itu tadi kena sih babangan ya, itu poinnya ya. Hotel Purjana. Dah, Kejang betul nih, lasih sulai deh. Lama ini mana? Iya tuh mah siapa ya ini? Duduk, nara. Siapa ya? Namanya? Ini ya. Beli, beli nak beli gas. Bisa ya sih. Bisa sih. Madang bayo ba? Eko nula. Waterfall lagi, mami ay ini nutu nungo waterfall ko. Ungkar li. Ungkar lagi. Baka ba? Bukan ni. Ungkar lagi, ungkar gan. Bukan ni tu. Bukan ni day. Bisa. Bisa. Nah. Ah, bisa. Ay, itu pila di sana je. Hello. Hai. लोगोफोर बियो जाबाय सिरापुन्जिनि मोनसे पार्क नै दासो इमान गोसा सान्दुं जादोंमोन ओमफ्राय दानो नै खुवा फैजोबलायबाय ओमफ्राय आरो दसेनो माने दसेनो सोलायबाय थायो माने बोथोरानो दा नै खुवा खोबजोबलायबाय एकदमबारे सान्दुं गोसा जाना साथासो लाजोबबायमोन जोङो फाय 1 मिनिटबो थायाखै माने मोनसे माबायावनो ना बोथोरा सान्दुं बा जोमै खुवा इदि र' मामि र' नै दैखौनो नुला सेरापुन्जि होनबाथ' बयबो मिथिखायो अखानि जायगा होननानै मेंजोबखायोलै आयु ओइ मामि गोलैगोन नै ओइथिंसो ओंखार ओइथिंसो ओइथिं मा मोनबाय गाहायावबा नुलाना इनि माबा पाहार नामा मोनथाय दसे स्रां जानायखौ नेथ'नांसिगोन दा होमबासो मिथिसिगोन मामि इखौ मोननानै थिं मोजां मोनलायबाय नोङो आंखौ नायसन खनसे यु बोरैबा मबाइला गोलैलांखाबाथाय मोनखानाय नङालै गिलुबालुसो ओंखायनोथ' दसे नेथ'नांसिगोन खोमा दसे नेथ'बासो 7 स्टार वाटारफल ओरै मा दंबावबाय बिदि थांजोबा जोमैयानो माबायानो दसेनो इदि जाना हालायबायना इखौ गायखोसो नायनो लुगैदोंमोन आं मा दंमोन ओंखायनोथ' गोथौआनोथ' जेसे बुस्रा हांदो र' नै नुयोना नुवा दसे खमायनानै नायलांथारनोसै 7 स्टार वाटारफल दङ नैथिं नैबे गोजौनिफ्राय नुहुरो नेथ' नायबासो सान्दुंआनो जि गोसा जालायबाय दैग्रावनो दे दे गिदिंदो Monkey. Kamu baik. Kamu tidak benar misi kamu masuk. Kamu baik. Buja ini nih. Nah, Disha. Man, bukan deh. Bukan juga.
नङा होमबा अन्थाइनि सिं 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 थांबाय आरो इयाव